खुलुमबाय स्टुडिअ आं रबिन बसुमतारी क'क्राझाराव 13थि लवार आसाम साउन्ड एस'सिएशन खुंफुंनो लाइ खुन्थिया गायसनदों। क'क्राझार सहरनि क'क्राझार सरकारि गोजौसिन आरो थांखिनि गोबां फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव क'क्राझार जिल्ला कमिटिनि बानजायनायाव 2 जुलाइ दाननि 12 आरो 13 अक्ट' खालाराव 13थि लवार आसाम साउन्ड एस'सिएशन खुंफुंनो साखाफारा जानायनि गेजेरजों दिनै लाइ खुन्थिया गायसनदों। बे हाबाफारियाव एमएलए लरेन्स इस्लारिया गाहाय आलासि महरै नुजाथिना लाइ खुन्थियाखौ गायसनना होयो। बोहैथि दाननि 12 आरो 13 अक्ट'आव लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि 13थि जथुमा हाबाफारियाव गासै मोन 8 जिल्लानि साउन्ड एस'सिएशनफोरा बाहागो लागोन आरो बे हाबाफारियावनो उन्दैसाफोरनि सावगारि आखिनाय बादायलायनाय आरो मोसाना दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ थागोन होननानै खौरांनि गेजेरजों फोरमायथियो। जोंनि बेयाव दा लवार आसाम साउन्ड एस'सिएशननि मोनसे अधिवेशन जानो थांगासिनो दं। गासै 13थि अधिवेशन सिगाङावनो जोङो बे प्रग्रामखौ जोंनाव 2019 आवहाय बेवहाय लाबोनो होननानै जों फुरा मिटिं आरसे जाजोबबायमोन। माखासे जेंनानि थाखाय जोङो बै समाव जों प्रग्रामखौ लानो हायाखिसै। देग्लाय खुनुरुखुम खस्थ' खालामनानै जेरैखि जाया लाथारनोसै होननानै जों खस्थ' मस्थ' खालामनानै जों लाबाय आरो। मा हाबाफारि खालामो? ओरैनो हाबाफारि हिसाबै जोंहाथ' मेनलि जोंनि सिस्टेमफ्रा मारै जालांनांगौ जालांनाङा बेफोरखौ सावरायनो थाखाय जों डेलिगेट मिटिं लादों। डेलिगेटखौ जोङो 12 तारिख मोनाबिलियाव लाबाय। बेनिफ्राय अखानायै जोंहा अपेन सेसन थागोन। अपेन सेसननि सिगां माखासे बादायनाय हाबाफारि लादों जोङो। जेरै गथ'फोरनि आर्ट कम्पिटिसन लादों आरो डान्स कम्पिटिसन लादों। बे जोंनि साउन्ड रिलेटेड माखासे प्रग्रामफोरखौ लानाय जादों आरो। बेनिफ्राय जोंहा बेयाव जोङो सिलिगुरिनिफ्राय कलकातानिफ्राय आरो गुवाहाटीनिफ्राय जों माखासे स्टलफोर डेमनस्ट्रेसन दिन्थिनाय जागोन। लोगोसे सोरबाफोर गोसो गोनां मानसिफोरा बे बुकिंफोरबो खालामनो हागोन आरो डाइरेक्ट बायनोबो हागोन माखासे बुस्थुफोरखौ। साउन्ड सिस्टेमफोरखौ बायनो हानाय बायनो हानाय बुकिं खालामनो हानाय बे डाइरेक्ट बेवहायनो मोनसे बाजारखौ मोननाय बायदि जागोन आरो। जायफोर मानसिफ्रा गोजानाव थांनानै बाजाराव नागिरनानै बायहैनो हाया दा बैफोर जिनिसखौ जों नैबावनो लाबोगासिनो दं। देग्लाय जों बेयाव लाबोगोन खालमासि जोंनि प्रग्रामफ्राव जों बिदिनो बारायलांबाय थागोन। फैगासिनो थानाय समफोराव जों गिदिरथार साउन्ड मेलानि जों थांखि लादों। बे थांखिया सिगांनिफ्रायनो दङमोन नाथाय जों माखासे जों गासिबो बे प्रग्रामफोरजों रिलेटेड थाग्रा मानसिफोर जाबाय नालाय जोंनि माबाया एस'सिएशना। दा बेनि थाखाय मा जायो जों एखमबा समाव लोगो जानो ज' जानो सानब्लाबो हाया जायो। थेवब्लाबो गासैबो खस्थ' समायखौ मेनेज खालामनानै जोङो बिदिनो माने जोंनि प्रग्रामफोरखौ फेदेरलांथारनांगौ होननानै जों थांखि लाबाय आरो दायो। ओरैनोथ' जोंना 8था जायो। दा 8थानि गेजेराव जों 7थाया मेजर ओंखारो बै फिसा मोनसेया ओंखारनाय जाया। दा गासै जों गवालपारा दङ, बाक्सा, चिरां, बङाइगाव, धुबुरी आरो क'क्राझार थाबाय, चिरां थाबाय, ओमफ्राय बजालि गासै 8थामोन। बरपेटा আছে गासै 8थायावहाय 7थाया मेजर माने रल लायो आरो। फिसा आरो गिदिर गोबां टेन्ट हाउस बिगोमाफोर दङ मा खालामो? दा गासिबो गिदिर फिसा टेन्ट हाउसनि बिगोमाफोरा आरो साउन्ड गोनां मानसिफ्रा बे प्रग्रामाव जेरैखि जाया नुजाफैनांगौ। मानो होनोब्ला सिङाव माबायदि जायो बिजनेसा माबायदि बेफोरनि सायावबो सावरायनाय जागोन। जों बिजनेस खेथ्रआव माबायदि थांनांगौ आरो सोरनावबा एग्रिमेन्ट खालामब्ला माबायदि एग्रिमेन्ट खालामहैनांगौ, मा टेकनिकजों एग्रिमेन्ट खालामनांगौ। जों मालाबा सैमा जानो गोनां जायो, मालाबा मोसौ जाबोनो गोनां जायो। जों खोथाया जाबाय सैमा मानि मा जों जाम्बा खालामबो जायो, सैमा बायदि होखारबो जायो जों अबेबा जायगायाव प्रग्रामफ्राव। मारैहाय होनोब्ला जोङो मोनसे रायलायनानै थाङो जोंखौ हगार हरो मोनसे माबाजोंहाय। आरो एखमबा मा जायो माबा मोनसे फिसा भुलनि थाखाय जों मोसौ बायदि सोरबा बायदि बुजानोबो गोनां जायो। बेनो आरो खोथाया। दा बेनि थाखाय जों सांग्रांथि जानांगौ आरो सांग्रांथिनि थाखाय जोङो डेलिगेट जिथु मोनाबिलिनि प्रग्राम बेयाव जों 100% नुजानांगौ। बेजों लोगोसे जोङो जोंनि बे साउन्ड एस'सिएशन एबा साउन्डफोरखौ लानानै जोंनि बिजनेसआ मा लेभेलजों थांनांगौ जों बेखौ गुवारै सावरायनो थाखाय जोंनो डेलिगेटआव साफ्रोमबो साउन्ड सिस्टेम गोनां व्यक्तिखौ बिगोमाखौ जोङो लेंहरदों आरो खावलायदों जों बयबो फैजोबनांगौ। जों सोरनोबा न'आव थांनानै खबर हैयाखैब्लाबो बिथाङा 12 तारिख मोनाबिलियाव जोंनो मथा मथि 3थानिफ्राय जों रिसिभ खालामगोन। दा 3थानिफ्राय जों रिसिभ खालामनानै मोनाबिलियाव जोङो जोंनि बे डेलिगेट मिटिङा जागोन। बेवहाय गुवारै सावरायगोन जों बेयावनो बे जायगायावनो सावरायगोन। बिदि आरो बाहेरानि आलासि फैगोन जोंना बाहेरानि आलासि हिसाबैथ' गैया। जोंहा जोंनि बिटिआरनि चिफखौ जोङो माबायावहाय लिंदों आरो माखासे एम एम सिफोरखौ जों खावलायबाय।
जों बिथांमोनखौ लेंहरनानै जोंनि प्रग्रामखौ गाजा गोमजायै खुंलांगोन। जोंनि एसोसिएसननिफ्राय जों बाहेरानिफ्राय लेंहरथ'वाखै। ओरैनो जोंना गुवाहाटीनिफ्राय फैगोन न' डाउट गुवाहाटीयाव जों लकेल बादियानो मोनो जों गुवाहाटीनिफ्राय लेंहरदों सानैसो जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ जों लेंहरखादों जोंनि माने अल आसाम साउन्ड एसोसिएसननि सेक्रेटारि प्रेसिडेन्टखौ जों लेंहरदों आरो बेनिफ्राय बाहेरा जों ओरै बेंगलनिफ्राय लेंहरनाय जादों बेंगलफ्रा हायोबा बेंगलनिफ्राय लेंहरदों आं मिथियाखैमोन बेखौ बेंगलनि साउन्ड एसोसिएसनबो फैगोन आरो दा जों बिदिनो गाजा गोमजायै खुंफुंलांनो थांखि लादों। बे क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो जे सेन्ट्रेलनिफ्राय जे प्रग्राम खुंनो थांदों साउन्ड सिस्टेम एन्ड टेन्ट हाउस आरो लाइटिं आरो बिनि गेजेराव डेक'रेसननि जेसेबांखि फुल साजायग्रा जों गासैबो ज' जानानै प्रग्राम खालामनो थांगासिनो दङ। बिनि गेजेराव मिथिहोनांगौ बेनो जों मालाबा समाव फिल्डआव थांनानै बहुद समस्या जाहैयो जोङो दा बिनि गेजेराव जोंनि साउन्ड सिस्टेम आरो टेन्ट हाउस आरो जेसेबांखि डेक'रेसननि मानसिफोर दङ जों पाब्लिकफोरजों आरो कमिटिजों मिलायनानै प्रग्रामफोरखौ मोजाङै सालायबोनो थाखाय जों थांखि लागोन आरो बेखौ जोङो हरनि 12 थारिखआव जोङो बेखौ सावरायगोन बेखौ खुंलांनो थाखाय आरो दा मिथियो हाबाफारिया बेनो जाहाथे जोङो फैबाय थानाय समाव रायजोफोरजों आरो कमिटिफोरजों जाहाथे मिलायनानै जों जाहाथे प्रग्राम खालामलांनो हायो मिलिजुलि दा बेखौनो जोङो हरनि 12 थारिखआव 3 थारिखनिफ्राय जोङो बे खामानिखौ फोरोंगोन आरो बुजायगोन बेखौ मावलांनो थाखाय। नोंथाङा टेन्ट हाउस बिगोमा हिसाबै टेन्ट हाउस सामलायनायाव माबाफोर जेंनाजों मोगा मोगि जानांगोन? जेंनायाथ' मोगा मोगि जाबोगासिनो दङ जोङो ओरैबायदि जायो मालाबा जोंनि जे मुल थांखि बेखौ जोङो कमिटिजों सावरायनानै थाङो बिनि बेलायावहाय मा खालामो जेब्ला जों प्रग्राम खालामनानै फैगोन जोंखौ फैसा हरनाय बेलायाव बिल हरनाय बेलायाव ओरैबायदि खालामो मोनसे समस्या फिसाखौ लानानै जोंखौ क्लेम खालामो आरोखि ना उमुक जायाखै थुमुक जायाखै जोंखौ बिलखौ जोंनिफ्राय जोङो दाननो नागिरो बिसोरो दा बेखौ जोङो बेफोरखौ जोङो जोंनि जेसेबांखि मालिकफोर दङ मेम्बारफोर दं जों बेखौ जोङो सावरायगोन आरो बुजायलायगोन आरो फोरोंगोन आरोखि जों माबायदि टेकनिकआव थांनानै जों कमिटिजों मिलायना जों जे जोंनि मोननांगौ थाखाफोरखौ जों मोनबोनो हायो रांफोरखौ मोनो बे सिस्टेमाव। एसोसिएसन हिसाबै नोंथांमोना दा बर्थमान नोंथांमोननि एसोसिएसनाव मोनबेसेसो टेन्ट हाउसनि सोद्रोमा बा मेम्बार? जोंनि टेन्ट हाउसआव बर्थमान हमना लादो मेक्सिमाम डिस्ट्रिक्ट वाइसआव 50 जननिफ्राय बारा एबाब दङ दा बिदि आरो दा जोंनि चिराङाव 50 जननि एबाबानो दं आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव बिदिनो जोङो कालेक्सन खालामगासिनो दङ ओमफ्राय माखासे गोदान फैबाय थानायफोरखौ जोङो सोसनलांगोन आरो जाहाथे बिसोरबो जोंजों लोगोसे फैनानै माखासे बिजनेस मावनाय लेभेलाव जोङो मिलायनानै मावनो हायो आरो माखासे थांनानै थानाय आरो जोङो सासे टेन्ट हाउस मालिकजों 15 जन 20 जन लेबार जोङो फोथांफायो दा बेखौ रायजोफ्रा आरो कमिटिफ्रा बेखौ साननो गोनां दा बे गथ'फ्रा जों दिनै थांनानै थाफागासिनो दं मालिकजों लोगोसे बे आरो আমার লোয়ার আসাম সাউন্ড সিস্টেম এসোসিয়েশনের বার্ষিক অধিবেশন এটি মোর 13তম অধিবেশন অনুষ্ঠিত হ'ব আমাৰ ইয়াত 12 তাৰিখ আৰু 13 তাৰিখ আমাৰ লোৱাৰ আসামত প্ৰতিখন জিলাত এনেকা আমাৰ বছৰীয়া অধিবেশন হয় তো এই বছৰ আমি কোকৰাঝাৰত পাতিছোঁ। প্ৰগ্ৰামটো আমাৰ মানে 12 তাৰিখত আমি চাফাই অভিযান লৈছোঁ বৃক্ষৰোপণ লৈছোঁ সৰু সুৰা ল'ৰা ছোৱালীৰ আৰ্ট কম্পিটিশ্যন ডেন্স কম্পিটিশ্যন তাৰপিছত আমাৰ ডেলিগেট মিটিং হ'ব ডেলিগেট মিটিঙৰ পিছত আমাৰ অপেন সেশ্যন আছে 13 তাৰিখ দিনত 2টা বজাত ৰাতি অলপ কালচাৰেল প্ৰগ্ৰাম হ'ব আমাৰ ভিতৰতে। কোন কোন ডিষ্ট্ৰিক্টৰ পৰা ভাগ ল'ব? আমাৰ ইয়াতে ধুবুৰী গোৱালপাৰা বৰপেটা বঙাইগাঁও আমাৰ কোকৰাঝাৰ চিৰাং সবই আছে। সাউন্ড সিস্টেমৰ কিবা ডেমনষ্ট্ৰেশ্যন ডেমো আছে ডেমো আহিব শিলিগুৰিৰ পৰা আহিব গুৱাহাটীৰ পৰা আহিব এনে ডেমো দিয়াৰ কাৰণে। কিমানজন ভাগ ল'ব? এতিয়া 5টা ষ্টলৰ কথা চলি আছে মানে দিনটো ভাল থাকিলে আহিব 5টা মানে আহিব ডেমো দেখাৰ কাৰণে। এবাৰ দিছে ৰাখলে আমি ফাৰ্ষ্ট টাইমতো এইবাৰ 10টাই টাৰ্গেট আছিল কিন্তু অলপ অসুবিধা হয় আমাৰো মেন পাৱাৰ কম টাস্ক কম থাকেতো আমাৰ মানুহবিলাকতো কামতে থাকে বেছিভাগ সেইকাৰণে মানে মেন পাৱাৰটো অলপ দিগদাৰ হৈ যায় তথাপিও আমি বহুত কষ্ট কৰি চেষ্টা কৰি আছোঁ দেখা যায়। গেষ্ট মাতিছোঁ ছাৰ আমাৰ এই অপেন ছেশ্যনত আমাৰ BTRৰ চিফ মহোদয়ক আমি মাতিছোঁ তেখেতে আমাক কনফাৰেঞ্চ দিছে আহিব বুলি আৰু MLA ছাৰকো মাতিম আৰু আমাৰ EM লোকেল EM আছে আমাৰ অৰুপ কুমাৰকো মাতিম ভাবিছোঁ আমি কালচাৰেল প্ৰগ্ৰামত। কালচাৰেল প্ৰগ্ৰামটো কি কম্পিটিশ্যন হ'ব না দিনতে কম্পিটিশ্যন পাতিম এই আপোনাৰ
আৰ্ট কম্পিটিশ্যনটো যেনেকৈ ক্লাছ 8লৈকে যিবিলাক সৰু সুৰা বাচ্চা আছে এওঁলোকৰ আৰু ডেন্স কম্পিটিশ্যনটো আপোনাৰ ধৰক 20ৰ ভিতৰত যিকোনো ভাগ ল'ব পাৰিব যিকোনো ভাল হ'ব পাৰিব আমি ডেন্স স্কুলবিলাক বা আৰ্ট স্কুলবিলাকক আমি জনাইছোঁ তেখেতে কম্পিটিটৰ পঠাই দিব আমাৰ ইয়াতে জাজ তাত থাকিব কেনেকৈ আশাবাদী দিছে ছাকচেছ আশাবাদীটো ভালেখিনি আছোঁ যেনেকৈ আমি ৰাইজৰো সহায় পাই আছোঁ আমাৰ সকলো সতীৰ্থসকলেও আমাৰ লগত আছে এবং আমাৰ ছাপোৰ্ট কৰি আছে আৰু আমাৰ প্ৰশাসনৰ পৰা আমি ভালখিনি ছাপোৰ্ট পাইছোঁ ভালেই হ'ব লাগে আৰু কি দুদিনীয়া কাৰ্যসূচী দুদিনীয়া কাৰ্যসূচী এইটোৱে মোৰ ফাৰ্ষ্ট টাইম কোকৰাঝাৰত এইটো হ'ল 13তম লোৱাৰ আছাম ছাউণ্ড এছ'চিয়েশ্যনৰ অধিৱেশন ঠিক আছে